गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि हाग्रामा महिलारि खुंथायनि सिङाव 17 बोसोर ओरैनो गालांदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिटिआरनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुंदों दि बिथाङा रायजो राजानि जौगानायनि अनगायै गावारि मुलाम्फानि थाखाय गावनि 17 बोसोर खुंथायखौ ओरैनो गालांदों। बिजनीनि मानास सेरफां काउन्सिल बियाबनि सिङाव थानाय फानबारियाव इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल UPPL नि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ अजद होदों दि हाग्रामा महिलारिया बिटिआरनि जौगानायनि थाखाय जोबोद बाङाइ खामानि मावदोंमोन। बिथाङा खालि रां आरो गोहोनि थाखायल' सानदोंमोन। बिथाङा गावनि 17 बोसोर खुंथायाव ओनसोलाव जेबो नंगुबै जौगानाय लाबोनो हायाखैमोन होनना प्रमद बर'आ बुंथिदों। खौरां बिजोंजों मोगा-मोगि जानानै बर'आ बुङो दि बड'लेण्ड हालामखौ गोबां बोसोरनिफ्राय नेवसिनाय जादोंमोन। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि सिगांनि सोरखारनि समाव बे ओनसोलाव मिरुजों मदद होजानाय थांखिफोरखौ मोजाङै मावफुंनाय जायाखैमोन। जोंनि सोरखारा बे थासारिखौ सोलायनो थाखाय खामानि मावगासिनो दं। थांनाय 4 बोसोराव जों जौगानाय आरो मोजां खुंथायाव गोसो होदों। प्रमद बर'आ खोथा होयो दि बिथांनि खुंथाया बिटिआरनि गासै जौगानाय आरो सुबुंफोरनो साबसिन सिबिथाइ होनो थाखाय नांथाबनाय। नैथि खौराङानो दङ। BPFनि दैदेनगिरिया प्रमद बर'नि UPPL सोरखारखौ सिन्डिकेटजों सालायनाय खुंथाय बुंथिदों। BPFनि लाइमोन लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारीया गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC आव खुंथायाव थानाय इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल UPPL सोरखारखौ गोख्रोङै सोंखारिदों। बाक्सानि सिमलायाव जानाय मोनसे दोलोनि मेलाव बाहागो लानानै बसुमतारीया UPPL सोरखारखौ सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि अनगायै सिन्डिकेटजों सालायजानाय खुंथाय सालायनायनि अजद दैखांदों। बिथाङा अजद होदोंमोन दि UPPL नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हिसाब गैयै नोगोद रां मोननाय जादोंमोन। बिसोरनि बिजनेस सिङावबो रांनि थफ्लाफोर मोननाय जादोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि UPPL नि दैदेनगिरिफोरनि धोनिखौ दिन्थिनाय भिडिअ आरो सावगारिफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जादों, जाय जाख्ल'नायनि सायाव गिदिर सोंलु सिखांदों। बसुमतारीया बड'लेण्ड हालामाव सिखोन-साखोन आरो रोखा खुंथायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा बुंदों दि रायजोफोरा दा UPPL सोरखारनि सायाव फोथायनाय खोमागासिनो दं आरो BPFनि साबसिन राहा महरै नायगासिनो दं। रायजो-राजाफोरा गुबै सोलायनायखौ लुबैयो। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव सुबुंफोरा BPFनो भट होगोन होनना बिथाङा बुंथिदों। थामथि खौराङानो दङ। बड'लेण्डआ 10 बोसोरनि नेवसिजानायनिफ्राय उदां जाबाय। BTCनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। BTCनि गाहाय प्रमद बर'आ गावनि दैदेननायाव थांनाय 4 बोसोरनि गेजेराव बड'लेण्ड ओनसोलाव जाबाय थानाय जौगाखां खामानिफोर आरो मोजां सोलायनायफोरनि सायाव नोजोर होयो। खौरां बिजोंनि सिगाङाव प्रमद बर'आ बुङो दि बड'लेण्ड हालामखौ गोबां जिथाइनिफ्राय नेवसिनाय जादोंमोन। बिथाङा मिरुजों मदद होजानाय बिथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनो हायैनि आरो सुबुंफोरनि जौगाथायनि गोनांथिफोरखौ नेवसिनायनि थाखाय सिगांनि सोरखारखौ दायनिगिरि खालामदों। गोबां बोसोरनिफ्रायनो बड'लेण्ड ओनसोला नांगौ रोखोमनि नोजोर मोनाखैमोन, जौगाखां खामानिफोरखौ मावनाय जायाखैमोन आरो सुबुंफोरा गोबां दुखु खस्थ' सहायनांदोंमोन, बर'आ बुंथिदों। बिथाङा बुंबावो दि बिबान लाखांनायनि उनाव बिथांनि सोरखारा गासैबो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनानै आरो खुंथायखौ बांसिन गोहोम गोनां खालामनानै बे थासारिखौ सोलायनायाव गोसो होदों। प्रमद बर'आ बाहागो लादोंमोन दि बे ओनसोलाव आबादखौ जौगाहोनो थाखाय गोबां दै जगायनाय मावथांखिफोरखौ जाफुंसारै मावफुंनाय जादों। बिथाङा बेखौबो मुंख'दों दि आखाइ इसान दारिमिन, गुबैयै आइजोफोरजों दोरोङारि जि दानाय, गोजोननि फैफिन्नायजों फोथांफिन्नाय जागासिनो दं। जेरै जेरै ओनसोलाव गोजोन फैफिनो, जोंनि आरिमुगिरिफोर आरो जि दाग्राफोरा फिन खामानि मावनो हमबाय। बड'लेण्डहा मोनसे धोनि आखाइ इसान हारिमु दं आरो जोंनि आइजोफोरा जि दानायाव जोबोद आखा-फाखा। बेखौ प्रमद बर'आ बुंथिदोंमोन। बिथाङा आरोबाव बुंबावदोंमोन दि बड'लेण्डआ लासै लासै गावनि हारिमुआरि सिनायथि आरो गुबुन गुबुन हारिसा आरो हारिसा नङै हारिफोरनि फोथायथिखौ मोनफिनगासिनो दं। जोंनि ओनसोला जौगागासिनो दं।
सुबुंफोरा मिजिं थिबावदों दि जों समाजनि गासैबो थाखोनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होनना बर'आ बुंबावो। बिथांनि बिबुंथिया ओरैबायदि समाव फैदों जेब्ला बड'लेण्ड ओनसोलाव गोबां बोसोरनि दावराव-दावसि आरो दिदोमथि गैयैनि उनाव गोदान जौगालु मावथांखिफोर आरो गोजोन जौगागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ एलपिजि बेसेनखौ 50 रां बांहोदों। पेट्रल डिजेलनि सायाव एक्साइज डिउटि बांदों। मिरु सोरखारा नखरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ हरखाब गोहोम खोख्लैनानै 50 रां बांहोदों। बे बाथ्राखौ मिरु पेट्रलियाम मन्त्रि हरदीप सिंह पुरीआ फोसावदोंमोन। गोदान रेटफोरनि सिङाव प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजनानि सिङाव एलपिजि सिलिन्डारनि बेसेना दा 500 रांनि जायगायाव 550 रां जागोन। गुबुन बाहायगिरिफोरनि थाखाय बेसेनखौ 803 रांनिफ्राय 853 रांसिम बांहोनाय जादों। थांनाय सप्तायाव फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 41 रां बाङाइ खालामनाय जादोंमोन, जायजों हटेल, रेस्टुरेन्टफोर आरो फालांगिरिफोरा मुलाम्फा जादोंमोन। बेजों लोगोसे सोरखारा पेट्रल आरो डिजेलनि सायाव दिहुननाय खाजोनाबो बांहोदोंमोन। पेट्रल दिहुननाय खाजोनाया दा लिटारसेयाव 13 रां आरो डिजेलाव 10 रां। बे सोलायनायफोरा 8 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय गोहोम खोख्लैगोन। बबेखानि बे बांनाया बाहायगिरिफोरनि थाखाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ गोहोम खोख्लैनाय नङा। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि थाव कम्पानिफोरा गेजेर हायुंआरि गोथां थावनि बेसेन खमायनायनि जाहोनफोराव उफ्रा बेसेनखौ सामलायगोन। 5 थि खौराङाव दङ वाराणसीआव सा 23 सुबुङा 19 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि अजद। मोनसे सोमोनांथाव जाथाय। वाराणसीनि भान्डेपुर लालपुर ओनसोलनि सासे 19 बोसोर बैसोनि हिनजावसाया अजद होदों दि 7 सानसिम सा 23 सुबुङा बिखौ हानजा जिनाहारि खालामदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला हिनजावसाया 29 मार्च 2025 मायथाइयाव गोमादोंमोन, जेब्ला बिनि अनजालुआ बिखौ चिरागनि हुक्का बारआव लांदोंमोन। उनाव बिथांजोखौ 4 एप्रिलसिम सोहोरनि गुबुन गुबुन हटेलाव आरो थावनिफोराव लांखारनाय जादोंमोन, फेग्रा मुवा होनाय जादोंमोन आरो जिनाहारि खालामनाय जादोंमोन। हिनजावसाया 4 एप्रिलाव न'आव फैफिनदोंमोन आरो गावनि गिख्रंथाव मोन्दांथिखौ गावनि नखरजों फोरमायदोंमोन। बेनि उनाव बिथांजोनि बिमाया 6 एप्रिलाव पुलिस गसर थिसनो। पुलिसआ राज विश्वकर्मा, समीर, आयुष आरो सा 11 सिनाय मोनै सुबुंफोरजों लोगोसे सा 23 सुबुंफोरनि बेरेखायै एफआइआर रेजिस्टार खालामो। दासिम पुलिसआ सा 6 दायनिगिरिफोरखौ खाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। लोब्बा थानाय गासैखौबो सिनायनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोरनि सीसीटीवी फुटेजखौ आनजाद नायनाय जादों। बे केसआ गासै ओनसोलखौनो सोमोनांहोदों आरो पुलिसआ गासैबो दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो खोथा होदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।